खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ जम्मु काश्मीरनि श्रीनगराव खुंजानाय 37थि नेशनेल वुशु चेम्पियनशिप 2022 आव साथाम बर' फिसाफोरा मेडेल देरहादों। बे वुशु चेम्पियनशिप बादायलायनायाव नबनीता बर'आ सनानि, सानमा ब्रह्मआ सिलभार आरो ब्रन्ज, अल्पना बर'आ सिलभार मेडेल देरहानो हायो। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीरनि श्रीनगराव खुंजानाय 37थि वुशु नेशनेल चेम्पियनशिप 2022 आव आसाम हान्जानि सा 40 गेलेगिरिफोरा बाहागो लायो। बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव रादाब। नेशनेल लेभेलाव गोबाव सम फुटबल गेलेबोनाय फुटबल गेलेगिरि उत्पल बसुमतारिया बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय आनज्रायलांबाय। मख'नो गोनांदि फुटबलार उत्पल बसुमतारिया मोनसे समाव नेशनेल बी डिभिजन सिक्किम गभर्नर्स गल्ड काप बरदलै ट्रफियाव गोख्रों गेलेनानै मिथिसार जादों। बर' हारि आरो बारग' एनडिपि फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि 9.4 आव मख'नाय बादियै एक्स एनडिपि नि सा 53 सोद्रोमाफोरनि केसखौ बोखारना होबाय होनना खौरां मोननाय जादों। रायखांनो गोनांदि क'क्राझार बिजिरसालियाव सा 38 एक्स एनडिपि फोरनि अनगायैबो गसाइगाव बिजिरसालियाव सा 15 बारग' एनडिपि फोरनि गासै मोन 94 केसखौ बोखारनाय जायो। माखासे बारग' एनडिपि फोरनि केसखौ बोखारना होबायब्लाबो जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिपि आरो रन्जन दैमारिया माब्ला उदां जागोन? दुलाराय बर'फोरनि सोंथि। जों बयबो मिथिगौ बिटिआरआव थानाय गुबुन हारिनि माखासे सुबुंफोराबो बर' बिजोङाव फरायनायखौ आरो गोबां गुबुन हारिनि सुबुंफोरा बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव मोजां नाम्बार लानानै उथ्रिनायखौ जों थांनाय मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायावबो नुनो मोनखांबाय। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि सिलखारा गोजौ फरायसालियाव मुस्लिम फरायसुलिफोरा बर' दख'ना इउनिफर्म गाननानै फरायसालियाव फैयो होनना मिथिनो मोननाय जादों। एबसुआ गुबुन गुबुन समाजारि जेंनानि आयदाफोरजों लोगोसे हा-हु जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरखौ उदां खालामनो सुबुं सांग्रांथि रेलि लानायखौ एबसुनि नाटकसो होनना दावराव देख्रेब नार्जारिया बुंनायनि सायाव दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों फिनजाथाय। जायफोरा नाटक बुंदों बिथांमोना डाबल नाटक खालामग्रा। नाटक खालामनांगौ एबसुआ जेबो गैया। एबसुआ माहारिनि आफाद। माहारिनि थांनाय थैनायखौ लानानै एबसुआ खामानि मावबोदों आरो माहारिनि सार्थनि थाखाय जों खामानि मावलांगोन। जायफोरा बुंदों बिथांमोना माहारिनि सान्थिखौ लुबैया। गावस्रा गावस्रिनि थाखाय जेब्लाबो सोरखौबा दाय होनाय, सोरखौबा बुंनाय एबसुआ सरखार नङा, एबसुआ राजनितिक हान्जा नङा। जायफोरा एबसुनि रेलिखौ लाना दावराव दावसि खालामदों बिथांमोना नामजों बिथांमोननि केरेक्टारजों एखे। बेखौ लानानै जोंहा बाजानांगौ गोनां गैया होनना दिपेन बर' बिथाङा गोख्रों बुंथियो। उदालगुरि जिल्लानि फेरगावनि थागिबि महेश्वर कछारी आरो रिता कछारीनि फिसाजो ललिता कछारीया गुवाहाटी मेडिकेल कलेजाव MBBS फरायनो मासि मोनबाय। उदालगुरि नवोदया बिद्यालयनिफ्राय 12 थाखोआव बिगियान आयदायाव मोजाङै उथ्रिसारना बोसोरसे गुवाहाटीयाव थानाय आर्क सेन्टाराव कचिं लानानै निट आनजादखौ उथ्रिसारनो हायो आरो डक्टर फरायनो खाबु मोनो। मख'नो गोनांदि ललिता कछारीया गासै 381 नाम्बार लाना गुवाहाटी मेडिकेल कलेजाव MBBS फरायनायनि खाबुखौ मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।